जालांखो मबाइलावनो गालांदों नामा बेलाय WhatsApp hey बाजै हेल' खबरा बोरै दं नोंना बाजै आंना खबरा बिदिनोसै नोंनालाय माब्रै नोंनालाय माब्रै नोंनालाय माब्रै मोखाङालाय बोरै मोखां गैयालै मोखां गैयालै आं जादोंना जायाखै होनायनायदोंसो दे र' मारै जाखो WhatsApp फेस लाइभ होबासो मानसि फैयो बाजै अके आं उनाव होगोन दे र' दा थारमाने आं एसे बेस्थ' नालाय ओमफ्राय नों सोरमोनथाय आं हमनो हायाखिसै दे मानो जादियाहाय आं बिदिबाथाय बाथारैनो
देना खनसे दिन्थि मोखांखौ र' आङो उनाव देखायगोन दे। थारमाने मानसियानो दासो बाहेरानिफ्राय फैदों नालाय एकदम गोलोमफ्रु गोलोमफ्रा होनाय नायदोंसो आङो जायोना जाया होननानै जागोन ना जाया होननानै लाइक दानबासो थेंक इउ दे लाइक दान होनायनि थाखाय। ओमफ्राय नों सोरमोनलाय अननानै खिथाहरलाय। आं जास्ट नायनायदोंल' आं थाब दोनगोन आरो दानो दोनफिनगोन। मोखांखौ देखायगोन र' बयबो नायनो बिदों नालाय आं देखायगोन र'। मा जादिया बल आं बिदिबा जि रागा जोङोहाय। नों मोखांखौनो दिन्थिया दिन्थिबासो खोन्थागोन आं। नंगौ नामा? अननानै खेबसे खिथाहरदो बाल। आंना मोखाङा बुथेथेसोहाय। मेगन फिसा फिसानो। नायजाया मुथेथेसो। आंल' देना दिन्थि। सरि दे फंबाय होननांगौ ना बिदा होननांगौ ना सोरथाय आंथ' हमनो हाला खिन्थु आं दोनसैबो दे मानो होनबाखि ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ ना आरो जोंना फेमिलिया बिराद बुरजा 8 जन जायो गासै। प्लिज हाथ'नाय नङा दे र' दसे। नों अबेनि अननानै खिथाहरदो। नों खोन्थाहरगोरलाय दे। प्लिज ना नों खोन्थाहरगोर दे। खनसेल' प्लिज। आङो दिन्थिनो हाथ'नाय नङा आं गाबोन दिन्थिगोन दे। थारमाने नायजाया मानसिया एकदम गोलोमफ्रु गोलोमफ्रा फैनाय। गोलोमदै नोंनि जिउ। माबा नामा दिपकसो नामा? दिपक दा? आं जादोंना जायाखै एसे नायदों दे। नोंनि जिउबाथ' दिपकसो जानांगौ। गुनाबती बसुमतारी। हाय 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 आं मा खालामबावनो। आं फार्स्ट टाइम होनायले रोंफेरा अननानै खिथाहर मारै मारै खालामनांगौ। प्लिज अननानै आं गाबोन खोन्थागोन होनबायना। दिनै हानाय नङा नायजाया मोखाङा एकदम बाइकआव फैनानै माबाजोबसो मानसियानो दुगैनोबो मोनाखै आङो। आं गाबोन मा समाव होगोन बेबायदिनो खयथासोआव होनाय जागोनथाय आंबो मिथिथ'ला थारमाने समखौ मोना मोना जानो दाउखुमै लाइभ दांदुलि हेलौ आदा दाउखुमै माने आदा बांबुला राजामोन नामा?
सरि बावदों। मा खबर आदा? टाइमखौ आं मिथिथ'आ जिउसना। प्लिज मी आयु सनालाय आं गाबोन खोन्थागोन दे। नै ओंख्रि संनाय टाइम जाबाय, आं दा बोरायजों रायजागोनहाय। र' नों बानाय आइ सोरखौ होनहरखो नोंलाय? आदा बांबुला बादामालिबावसो नामा? थैखागोनहाय सयथिबो। मोजां दे बादामालि नोंहालाय। आयै गैला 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 गैला। मिनथिया आं दुखु मोनगोन। ओइ सना आं गाबोननो होथारगोन दे। आं दोनथ'नोसै दे नै दा ओंखाम थाब मोनजायाबा रागा जागोन नालाय। दे सरि दे आं गाबोन दे मिनिबाय था नोङो बांबुला राजा। सरि दे देहाय दे बाय।